खुलुमबाय। दिनै 17 अक्ट'बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि। सुथुर जानानै थानायफोरा जोबस्रांनाय फैगोन, गोजोनै थानो हागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। बृष राशि। बेफार फालांगि मावनायाव रांखावरि खहा जानो हागौ, सांग्राङै मावनांगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गलाब गाब। मिथुन राशि। मोजां मोनलायनायनि अनलायनाया बांलांगोन, फारफ्रोमबो मोजां, गोजोन मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा बेसर गाब। कर्कट राशि। देहायाव जालु जालाया जोबनाय नङा, महर मुस्रिया गोमालांनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा गोथां। सिंह राशि। सोरबा आंगो लोगोआ गोमानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन, गोसोखौ हमथा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। कन्या राशि। गावनि रोंगौथिनि गियानखौ फोसावनानै लानो हागोन, बयजोंबो बाख्नायजानो मोनगोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोजा गाब। तुला राशि। दिनैनि दिनाव जेखि मावा रांखावरिनि मुलाम्फा जागोन, गोजोननायखौ मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा गोसोम गाब। वृश्चिक राशि। मानिबा थाखाय हेंथा एबा अजद मोननो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा खमला गाब। धनु राशि। दिनै माबा मोनसे मोननायनि आसा दङ, मुलाम्फाया जागोन, मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा गोमो गाब। मकर राशि। सोरनिबा दुखुआव हेफाजाब होनो हानानै गोजोननाय मोनगोन, मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा गलाब गाब। कुम्भ राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, सांग्राङै मावनांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गोजा। मीन राशि। जेरैथिंबो गोजोननायखौ मोननो हागोन, नखराव जौगानाय फैगोन, मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा गोजा। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।